लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै गोबाव समनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे देग्लाय गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुननि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बे सावथुननि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। लोगोफोर देग्लाय बोसोराव फावखुंग्रि बिथां संगिना ब्रह्मनि गोदान मोनसे आबुं बर' सावथुन फैनो थांगासिनो दङ आरो बे सावथुननि मुङानो जादों दौदिनि। आरो आङो बे सावथुननि सोमोन्दै सिगांबो मोनसे भिडिअनि गेजेरजों बुंनानै होखांबाय। नोंथांमोना जाय नायदों मिथिखागोन। लोगोफोर बे दौदिनि आबुं बर' सावथुना फैनो थांगासिनो दङ दिङा फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्राय। आरो बे सावथुनावनो संगिना ब्रह्म बिथांनि अनगायैबो गोबां माखासे फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन, जेरै राइबेल बाग्लारि, बिजय बर', बिग्राय बसुमतारी, थान्दै राजा बर' आरो माखासे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे सावथुनाव फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। आरो बे दौदिनि आबुं बर' सावथुननिनो स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ होदों थमसन ब्रह्म बिथाङा आरो प्रडिउसखौ खालामदों मुलुग बर' बिथाङा। लोगोफोर मिथिनाय बादिब्ला बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां दौदिनि आबुं बर' सावथुननि एक्सन सिनफोराबो कमप्लिटलि जोब्बाय होननानै फोरमायदों बिथांमोना। आरो बिथांमोना बे सावथुनखौ फैगौ सेप्तेम्बर दानावनो रिलिज खालामगोन। दा नोंथांमोना सोर सोर बिथांमोननि बे फैनो गोनां सावथुनखौ दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड बिथांमोना कमेन्ट खालामोब्लानो जाबाय आरो नायनो थाखाय बयबो नेना थादो। आरो बे भिडिअनि सोमोन्दै आं माबाफोर आपडेट मोनबावोब्ला नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नाजाबावगोन। लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो माखासे गोबांथार बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।